खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 17 अक्ट'बर 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बकालिया घाटआव 29 नं राजा लामायाव किरकुक हायार सेकेन्डारि फरायसालिनि साखाथियाव सासे आइजोखौ थै गनानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय रेनुका दर्जी, 45 बोसोर बैसोनि। नाथाय रेनुका दर्जीआ माबोरै थैखो, ना सोरबासो बुथारखो, ना गारियासो सौना गालांखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो दा बैसागुनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। क्राइम ब्रान्च आरो वेस्ट गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सान्तिपुरनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्सजों लोगोसे साथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय बाबुल दत्त। मोनसे दुखुनांथाव आरो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। उत्तर प्रदेश रायजोनि आजमगढ़आव सासे आइजोखौ आइजोनि फिसाय आरो आइजोनि बिहाव आरो बिनि फिसाज्लाया बुनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव बिहामजोनि गोथै सहखौ गावसानि न' सिङावनो सिरि रावबो मिथियै बायदि फबनानै दोनदोंमोन आरो न'निफ्राय खारखोमानानै दङ। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय अनिता, 24 बोसोर बैसोनि। अनिताखौ जुलिनि समाव जेबो धोन सम्पथिखौ लाबोनो हायैनि थाखाय फिसाय आरो फिसायनि नखरनि मानसिफोरा इनाय खालामबाय थायोमोन। बे समाव पुलिसआ खारखोमा थानाय आइजोनि फिसाय सुरज आरो बिहावखौ नागिरगासिनो दङ आरो बिसोरखौ नागिरना मोनब्लाथाय आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै इउपि पुलिसआ रादाय होनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। महाराष्ट्र रायजोनि छत्रपति सम्भाजी नोगोराव गंसे स्पिडआव खारनाय मिनि बासआ गंसे लादेन ट्राकजों बा कन्टेनार ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै गासै 9 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे बे जाथायावनो गुबुन 23 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। थैनाय 19 सुबुंनि गेजेराव 6 सुबुङा आइजोफोरमोन आरो बे बासआव गासै 35 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। चिरां जिल्लानि समाज सिबियारि आरो मुंदांखा फालांगिरि जिसया समफ्रामारि बिथाङा बिपिएफ हानजायाव जयेन जाबाय। दिनै बिटिसिनि जंगलाव हाग्रायाव मानै मोसा दं। दिनै बे मोसा मानैखौ जोङो फोजोबनायनि सम जाबाय। मोनसे जंगलबारि बिटिसियावनो आं बेखौनो बुंनो सानदों। बिटिसियाव मोनसे जंगल हाग्राबारि दङ। बे हाग्राबारियाव मानै मोसाया इलेक्सन खालामदों। मासे मैयाबो इलेक्सन खालामदों। दिनै मोसाया सिखार खालामो मैखौ। मैयाथ' मोसाखौ सिखार खालामनो हाया। जाय मोसाया दिनै सिखार खालामै दिनै जागासिनो दङ। मैया जुदि बे सिखार खालामनाय जाग्रा मोसाफोरनो जुदि भटखौ होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा। मैनो भट होयोबासो मैया बासायगोन। मैया जुदि मोसानो जुदि भट होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा। दिनै जोङो बे खोथाखौ जोङो साफ्रोमबो भटारफ्रा बुजिनांगौनि सम जाबाय। दिनै जोङो बेखौनो जों खावलायनो सानो, इलेक्सननि सम, इलेक्सना फैगासिनो दङ। गोबां नेताफ्रा दिनै, गोबां दलनि नेताफ्रा दिनै नेता जादों, फैदों, इलेक्सना फैदों, थांदों। दिनै माखासे नेताफ्रा दिनै जोंनि बिटिसिनि खोथाखौ आं सावरायनोसै। जा बिपिएफआ 2003 आव सक्ति खालामबाय। 2003 निफ्राय लानानै 2005 निफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोना सासन खालामदों 15 बोसोर। बे 15 बोसोराव बिथांमोना साफ्रोमबो बिटिसिआव थानाय बिटिसि बासिफोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना होनांगौमोन। बिथांमोना दिनै बेखौ खालामाखै आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना सासना थिग नङा होननानै दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकार फैबाय। मोनसे सुक्ति जाबाय, मोनसे मिला मिसानि सुक्ति जाबाय। बिथांमोना 3 बोसोर बारबाय। बिथांमोनखौबो नायनानै नुयोबा दिनै मोनसे खोथा माबा दङ, बाथ्रानि फाव दङ। जाय बाथ्रा फावा जाहैबाय, देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयाव सिनायो। बिथांमोना मावगोन ना मावा, जोङो 3 बोसोरावनो 2.5 बोसोरावनो जों बिथांमोनखौ हमनो हादों, मिथिनो हादों जे बिथांमोनाबो बिथांमोननि बे पार्टिनि नेताफ्राबो लुथिनानै जाग्रा गासिबो। दा बेखायनो जोङो खावलायनो लुगैयो, साफ्रोमबो भटारखौ खावलायनो लुगैयो, जों साफ्रोमबो
सैथान जानांसिगौ गोरों जानांसिगौ साहस जानांसिगौ गोरा जानांसिगौ जाय गोरा जायोबा जाय नेताफ्रा भट बिहैगोन बिथांमोनखौ सदन खालामोबासो सोंनाय फिननाय खालामोबासो गोरा जायोबासो बिथांमोना गोसोआव जि साननाय दङ जे गोसोआव माबा माबि साननाय दङ गोरिबफोरखौ लुथिनानै जानायनि जे बिथांमोना षड़यन्त्र बाहायगासिनो दङ सानगासिनो दं बे जिनिस साननायखौ धंस खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो भटारफ्रा रेडि जानांगौ बेखायनो जों खावलायगोन इलेक्शना फैगासिनो दं इलेक्शननि समाव जों साफ्रोमबो रेडि जा नोंथांमोननि दिनैनि नैबे हाबाफारियाव मा मा हारिनि मानसिफोर लोगो लाफैदों बेवहाय जोंनाव मोनसे नैबे पार्टियाव जाहैबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल भटार्सआ सोर जायो देशआव जेसेबांनाखि 18 बोसोर बैसोनिफ्राय भट होग्राफोर दङ बिथांमोना भटार्स भटार्सआवथ' आरो जाति धर्मनि खोथा गैया आमी हकले भटार हय जों साफ्रोमबो भटार दा बेवहाय जेसेबांनाखि देशआव जाति हारिनि धर्मनि मानसिफोर दङ जों बेखौ हारि धर्मनि खोथा लायाल'बासिनो जों भटार हिसाबै जों बेवहाय खामानि मावगासिनो आरो भटाराव भटारखा बेवहाय खुनु जाति धर्मनि खोथा भटार पार्टी इन्टारनेशनेल yes we are ready जेब्ला सम जागोन समाथ' एसे दंबावो जेब्ला सम जागोन जोङो बेखौ केन्डिडेटखौ जोङो डिक्लेयार खालामगोन जों अलरेडि नांनो थाखाय जों रेडि सायख'नानै दोनखाबाय जों केन्डिडेटआ देरहायोबा केन्डिडेट देरहालांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जे थांखिखौ होसोनानै जोङो नांगासिनो दं भटारशिप हिसाबै मेन एजेन्डा हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन मेन हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन नोंथांमोननि बेवहाय दा रुलिं सरकारा बिजेपि सोलिगासिनो दं नोंथांमोननि नुनायाव माबायदि बिजेपि सरकाराथ' 2005 नि गाहायनि सरकार कंग्रेस फैनायनि उनावनो बिजेपि फैदों दा बिजेपिया जिखिनि खामानि मावनानै होनांगौमोन बिथांमोना दिनैहाय मावाखै दा आं बेवहाय दहायनो सिगाङाव फैदों जुदि कंग्रेस आरो बिजेपिया जुदि भटारशिपखौ होनायमोनबा दिनैहाय जोङो भट होग्राफोरनि पार्टि बानायनांगौ गोनां गैलामोन आरो बिथांमोना आखौ दिनैहाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै गावसिनि थांना थानायनि गावसिनि सियाराव सोलिनायनि थाखायल' बिथांमोना दिनै षड़यन्त्रखौ बाहायगासिनो दं मानसिफोरखौ जेसेबांनाखि भटारफोर दङ गोरिब भटारफोर दं देशआव जेसेबांनाखि भटारफोर दं जेसेबांनाखि गोरिब सुबुंफोर दं बिथांमोना गावसिनि आथिं सिङाव गुलामी खालामनानै बिथांमोना जागासिनो दं जानो थाखाय बिथांमोना दिनैहाय बे षड़यन्त्रखौनो खालामगासिनो दङ जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै जाय भटारफोरनि नामाव दिनै फैसा सरकारा साबायगासिनो दङ बे फैसाखौ जिडिपि खालामनानै जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ जोंनो एकाउन्टआव हरनांगौ बेखायनो जों बेखौनो खावलायगासिनो दं इलेक्शन फैगौ माखासे नेता दालाल नेताफ्रा जाय नेताफ्रा दिनै भटारशिपखौ होनो थाखाय भटारशिपनि सोमोन्दै जेबो सावराया बेफोरबायदि नेताफोरखौ दिनैहाय जोङो फोजोबनो थाखाय जोंबो दिनैहाय लामाखौ दिहुनगासिनो दं दिनै बुंनो थाङोबा दिनै मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन साफारा फायो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि